चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय थुनसिडांगिनि बिरबल बसुमतारी आरो रुनिकाटानिनो सिङाव थानाय नर्थ थाइखाजरा गामिनि मार्जिता बसुमतारी हाबा जाखानाय हौवा हिन्जावा समाजनि नेमखान्थिखौ सिफायनानै गोसो थोलायनानै गाव गावनि नखरखौ नेवसिनानै आरो समाजनि नियमखौ सिफायनानै गोदान सिमां सुजुनानै खारनानै दं बिरबल आरो मार्जिताया। मख'नो गोनांदि सानैबो नखर गोनां आरो हिन्जाव मार्जिताहा फिसाय आरो गथ' गोनांखा होननानै फोरमायदों। बिरफाङाबो नखराव बिसि आरो गथ' गोनांखाया रोखा जादों। बिरबलनि अनजालि बिसि मुस्रिमा रन्जिला बसुमतारीया गावनि फिसायखौ जेरावखि थाया मानो अननानै न'आव फैफिननो खावलायदों आरो गावनि फिसायनि बेबादि मावनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आंनि नामाथ' रन्जिला बसुमतारी। गामिया थंसिडांगि। नोंसिनि न'खराव मा जादों? जोंनि न'खराव जानायाथ' दा आंनि हौवाया दस्रा हिन्जावजों दंहैयो नालाय, बेनिखायनो आङो फैजानो लुबैदों, न'आव हास्थायदों आङो गोबां, जोंखौहाय माने गोदाव सोराव खालामदों। बियो लेंहरबाबो फैया आरो मालाबा समाव फनफोरखौबो बियो बिजि खालामनानै लायो, फन बुबाबो थिखोआ। ओमफ्राय बेबायदिनो खामानि मावहैदों होनदों बासुगाव साइडजों दांथल साइडजों गैया। सानसेखालि जों बिमा फिसा थांदोंबो, नागिरहैदोंबो, जों फन खालामहरदोंमोन। फन खालामहरनायाव माने जोंखौ सुइस अफ खालामनानै लादों बियो। नागिरदोंमोन जोङो, लांफै जोंखौ होनना बुंदोंमोन जों। जेब्ला जों दांथल मोनहैयो अब्ला बे मबाइलखौ सुइस अफ लानानै थादों। ओमफ्राय जों न'आव फैफिननांगौ गोनां जादों आरो। ओमफ्राय दाथ' बेनो बुंनांगौआ, आंनि हौवाया न'आव फैफिननांगौ। माने जाय हिन्जावखौ लानानै थांदों बेबो फिसाय गोनांखा, फिसा गोनांखा आरो आंनि हौवाया आंखौ थगायबाय थादोंमोन। आं नङा आं थायाखै होननानै। आरो आङो बिनि थानाय रुमखौबो आं खुद नुहैदों, आं थांदों। आङो जाय मानसिया आंनो देखायहैदों बे फिरफिलि ड्राइभारा, गावसोरो सामान लांहोदोंमोननो। बेयो सानसेखालि आंनाव फन खालामहरबाय। ओमफ्राय आङो खोन्थाहरबाय आरोखि आं थायाखै, नों दासो थादों होननानै बुंहरबाय। आं अखानायै देवबाराव आं होसोलांबाय। बियो डाइरेक्ट रुमावहाय देखायहैबाय जोंखौ। ओमफ्राय जोङो आंनि हौवानि फटक आरो बे हिन्जावनि फटकखौ देखायदों जों न' बिगोमानो। बिसोरो नंगौ होनना बुंबाय। हाबा जानाया मास मोननैल' जादों, जोंहा उन्दै गैया होनना बुंना लादों बिसोरो। डाइरेक्ट बे खोथाखौ बुंहरदों न' बिगोमाया। ओमफ्राय आङो बिराद दुखु मोनदों आरो आंनि हौवाखौ बेबायदि थगायनायखौहाय। आंनि हौवाया बुंदोंखि आङो गावखौ अननो रोङा, गावनो जानाय लोंनायबो होनो रोङा, बेफोरबायदि बाहाना होनानै आंखौहाय बेबायदि दस्रा हिन्जावजों बियो लाइन मारिहैबाय आरो बेबायदि खालामबाय आंखौ। दाथ' आं बिराद लेंहरदों फैनो होनो, फैया न'आव। फिसाफोरजोंबो रायज्लायहरा, रागा जोङो। आं थाङा नोंबा सोर आंबा सोर होनना बुङो बियो। नोंबो गोदान नायगिरनानै ला बेबायदि खोथाखौ बुंहरो आरो बियो। नोंनि नोमा नोम्फानि जायाखै आं, नों खार, बे न'निफ्राय खार, नांगौबा नों गोदान लाहै होननानै आंखौ दाख्लि सुक्रुबार मोनायावबो होखारहरदों बियो 12था समाव। नों बे न'आव थानो मोना, आं सानसेबाबो आंनि फिसालाखौ आं खावनानै लायगोन, बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो बियो। थांनायाथ' बियो दा थाहैनायजों माजोंहाय मास मोननैयानो जानोसै। जोङो बेखौ बिनि रुमखौ हमनो मोननाया 15 आगष्ट 15 थारिखआव हमनो मोनहैदों जों रुमखौ। ओमफ्राय बियो 15 आगष्ट बे 15 थारिखआव न'आव हरसे थानानै बियो समबार मोनायाव 16 थारिखआव बे न'निफ्राय ओंखारलांफिनदों आरो 11थासो टाइमावहाय मोनायाव। औ गथायदों आङो गामियाव गथायग्रोदोंमोन। गामिनिफ्राय आङो एबसुआव होनाय जादों आरो जेन'बा आंनि हौवाखौ नागिरनानै होफिननांगौ। जेरैहाय जों आगोलाव संसारखौ मोजाङै जादोंमोन बेबायदिनो जाफिनगोन। आरो बे मालाय हिन्जावखौ बे लानोबो मोनखाया। आरो जोंहा गथ' गथाय दं, फोरोंनाय, बेखौ नायलांनांगौ। बेनो आरो आंनि खावलायनाया। आंनि हौवाखौ आं न'आव फैजानो लुबैयो। दा आंखौ ओरैबायदि फासायनो नागिरदों बियो। आंनि हिन्जावानो गाज्रि, आंनि हिन्जावानो आखल मोजां नङा, बिमा बिफाखौ अनो, जाथि बंस'खौ नायो, जाथि बंस' लोमजानाय साजानाय नायो होननानै बेफोरबायदि बाहाना होनानै बियो गावनि मोजां मोननाय थाखाबाय नालाय, मोजां मोननाय थाखानायखौनो आंखौहाय बेबायदि खोथाखौ बुंबाय थायो आरो दाबो बुंहरो बियो। नंगौ बेयो नंनायाथ'। आरो आंनि हौवानोबो बेयो मबाइलाव मेसेज हरदों आरो आं फनखौबो हमनो मोनदों। फन हमनो मोननायाव बियो बुंदों मा सोरमोन नोङो होननानै सोंदोंमोन आं। बियो होनदों बाला अन्थाइ नांगौमोन आंनो, बेफोरबायदि खोथा बुंदों आरो। ओमफ्राय सानसेखालि आं लोगो सासेखौ लेंहरनानै बे लोगोनि नाम्बारजों बुहरबाय। दाना
अबेयाव नांहैदों होननानै सोंदों आङो बियो बुंदों दादगारि आमबारियाव नांदों होननानै आंखौ थगाय हरदों आरो ओमफ्राय दाना दे थगायबाय जोब्बाय ओमफ्राय दाना बेबायदिनो आङो बिनि मेसेज हरनाय मानायखौ मोननानै आं हौवाखौ रायदों आं हौवानि मबाइलखौबो आं दिख्रेबना होदों सिमखौबो आं लादों ओमफ्राय लानानै लोगो लोगो आंनि हौवाया बेजों थांदेरनानै बे मारजिथाया बुंदों ओइ गुन्दि नोङो फिसाइखौ अननो रोङा मानो नोंनि फिसाइखौ नांगौ नोंनि फिसाया आंजों दङ नोंनि फिसाया नोंनि फिसाइनिफ्राय मा मोननांगौ आं मोनजोब्बाय बेखौ बुंदों आरो आंनाव मबाइलाव दाबो मेसेजआ दंजोबो गासैबो आं मोनसे दानाखै। बिरबलनिनो आंगो फिसा एन्टनियास बसुमतारियाबो दुखुजों फोरमायनानै बुंदों बाबा नों न'आव फैफिनदो नोंखौ जोंनो नांफिनगौ आरो गावनि बिफानि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। आंनि मुङा एन्टनियास बसुमतारि। नोंसिनि बाबानि मुङा? आंनि बाबानि मुङा बिरबल बसुमतारि। बहा दंहैयो दा बाबाया नोंना? जोंनि बाबाया खारदों आंनो बाबाखौ नांफिनगौ बियो न'आव फैनांगौ बियो मामिखौसो गाज्रि नुयोमोन गावनो बिदि हिनजाव लाना खारदों मामिखौबो मोनायाव बुनानै थांदों जोंखौबो बुनानै थांदों मामिखौ दानस'नो होननानै सिखा लादों ओमफ्राय मामिखौ सेन्देलजों सोबाजों ओमफ्राय बाइकजोंबो फुनो नागिरदों मामिखौ ओमफ्राय आङो बाबाखौ हमथाबायदोंमोन होमबाबो मानियाखै फुलानो नागिरदों जिजिखौबो खानायाव हमनानै बुद्रु बुद्रु बुदों। बाबाया न'आव फैफिननांगौ आंनो बाबाखौ नांगौ मामि जिजिनोबो नांगौ। मारजिथाखौबो गावनि आंगोनि फिसाय रन्जु हाज'वारिया बिहिखौ नांफिनगौ होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बिजों लोगोसे न'खरखौ सामलायनो आरो फिसाफोरखौ नायनो फैफिननो खावलायदों बिथां रन्जु हाज'वारिया। मुङा दा नोंना? आंनिया रन्जु हाज'वारि। मा गामिनि? गामिया नर्थ थाइखाजरा फुरथिनालि। मा जादों न'खराव? जादों माने आंनि हिन्जावा दाखालि दस्रा गुबुन हौवाजों खारदों दा बेखौनो नागिरगासिनो दङ मोनाखै दा गावबुरानो होदोंमोन दा गावबुरायाबो हायैलाय माबायाव एबसुआव होदोंमोन दा एबसुआ मिडियायाव हरफिननाय जाबाय र'। बेसेबां जाखो खारनानै? सप्ताथामसो जाबाय। ओमफ्राय दा नों नोंनि जे अनजालि बिसिखौ फैफिनजानो लुबैना लुबैया? फैनो माने आं बेजों संसार जानो लुबैफिनो मानो होनोबा माने गथ' सानैयानो देरजोबखाबाय सासेया क्लास 10 थांबाय सासेया क्लास 7आव थांबाय दा बिसोरो आलाय आफाय जाया रावबो गैजाया आंबो बाहेरायाव थाङो दा गोरलैफोरखौ नायनो थाखाय जेबो जोथोन लानो रावबो माबा गैया आरोखि दा ओंखायनो मा साननानै थांदों बियो अननानै जेन फैफिनो बियो फिसाफोरनि माबाखौ नायनानै थांदोंब्लाबो बेहाबो गोजोननाय गैया ओंखायनो आं फैजानो लुबैदों आरो। बे लांनायनि मुङा? बे लांनायनि मुङा बिरफां बसुमतारि थुलसिदाङि गामिया सान्थिपुर ओरै सान्थिपुर एरिया गोलैयो पस्ट अफिस सान्थिपुर। नर्थ थाइखाझरा गामिनि गामि गोराया फोरमायदों दि गोसो होनो गोनांदि बिथां बिरबला सासे बारग' NDFB-नि सोद्रोमामोन। बेबादिनो बिरबला सासे फिसाय गोनां आरो गथ' गथाय गोनांखा मारजिथाखौ लानानै थांदों। बेखौ लानानैनो बिरबलनि बिसिया गावनि बिसायखौ नांफिनगौ होननानै गामिनि गामि गोरानो गसर गथायदोंमोन। नाथाय बिजिरनो नागिरदोंमोनब्लाबो जेबो राहा मोनैखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव गथायफिननाय जादों होननानै खौरांगिरिनो फोरमायदों। आंनि मुङा जितेन नार्जारि। आंनि गामिया नर्थ थाइखाझरा आरो लाइजाम सोग्राया रानिपुर थानाया रानिखाता जिल्लाया चिरां। आङो बे गामिनो गावबुरा। आंनि न' खाथियाव सासे रन्जु बसुमतारि होननाय बियो 40 बोसोरनि मानसि बिनि बिसिया 34 बैसोनि आरो बे घटनायाव माने जाय बे हिन्जावखौ दोनखारलांदों बिनि बैसोआ 37 जागोन आरो बियो खोनानाय बायदिब्ला बियो NDFB सारेन्डार होननानै जों मिथिगौ। दा बियो बे रन्जु बसुमतारिनि बिसिखौ हिन्जावखौ बियो गुबुन मोनसे जायगायाव लांखारदों बेखौ दासिम नागिरनानै मोनाखै आरो बिनि थाखायनो
दाखालि थांनाय 18 अक्ट'खालि आंनियाव मोनसे केस होफैदों जाय बे बिरफां बसुमतारिनि बिसि रनजिला बसुमतारिया आंनो केस होफैदोंमोन दा बे केसनि थाखाय आङो केसखौ लाखिनानै आङो बे बिरफां बसुमतारि आरो मार्जिता बसुमतारिखौ आङो नागिरनाय लाहार फाहार खालामदोंमोन नाथाय गोबां नाजासेयावबो आङो नागिरनो हायाखै बिसोरनि फनबो बन्द जादों आरो गासै बिसोरनि मानसिफ्राबो नागिरनानै दिहुननो हायाखै बिनि थाखाय आङो बे केसखौ आङो बे आगष्ट दाननिनो 22 खालार खालि आङो केसखौ रिटार्न हरफिननाय जाबाय आङो बे गामिनि गावबुरा जानानै आङोथ' गाज्रिखौ लुबैया बेनिखायनो आङो जेसेबांखि गोरोन्थि मावा मानो बे गोरोन्थिफोरखौ नागारनानै बिसोरो गावनि बिसाय आरो बिनि फिसा सानैखौ अनखांनानै जाहाथे बियो न'आव फैफिनो आं बेखौ खावलायो बिरबल बसुमतारी थुनसिडाङि गामिनि गामिगोरा उमेश दैमारियाबो फोरमायदों दि गावनि आंगो फिसायखौ नांगौ होननानै बिरबल बसुमतारीनि बिसिया लाइजाम गथायदोंमोन नाथाय बे गामिनि गामिगोराया जेबो बिसार खालामनो हायैनि थाखाय थाइकाझरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनो गथायफिननानै होनाय जादों होननानै फोरमायदों आंना उमेश दैमारि मा गामिनि गामिया थंसिडाङि बे गामिनि मा मावो आं दा रायजो राजाजों दोनजानाय ओरैनो गामिनि गावबुरा आरो सिगांनिफ्रायनो एसे खोनाबाय थादोंमोन खोनानाया ओमफ्राय खोनानायनि सप्ता खनसेसो उनाव बिसिनि न'आव मोनसे बेबायदिनो बे घटनाखौ लानानैनो जोङो रायजो राजाखौ बे हिन्जावा खावलायहोनाय हिसाबै जोङो थांदोंमोन थांनाया गासिबो रायजो नङाबाबो जोङो ओरैनो 10-12 जनसो थांदोंमोन आरो बिनियाव मोनायाव ओमफ्राय हेलाखालि जोंहा बे न'खरनि जाय गारजेन बिरफां बसुमतारियाबो दंफैयोमोन बे दंखायनो बिनि हिन्जावा लेंहरदोंमोन आरो जोंजों एसे खोथाफोरखौ मानिलायगोन खोमा साननानै बुजायफैदो होननानै बुंहरनायखाय जोंखौ लेंहरनाय जों थांदोंमोन आरो ओमफ्राय बिनि गेजेराव जों बुजायलायनायावथ' जों हायाखिसैयानो गामि हिसाबै जेबो जों खालामनो हायाखिसै आरो थारमाने न'खराव जाहोन जाखानाय हिसाबै गावसिनि बोराय बुरै साजों नांलायलायनायनि बेस्थ'आवनो जों बेखौ जेबो बुंनो हानाय जायाखै ओइदिनखालिनि दिनाव औ बेवहाय नोंथाङा हायाखिसै मानि थाखाय हायाखिसै एबा मानो हायाखिसै बेनि सोमोन्दै माने बिनि बिसिया नोंखौ गारदों आरो गामियाव होदोंमोन होनायालाय ओमफ्राय जोंबो सानबाय थादोंमोन गामियावनो जों गामिनि बिदि जाथायखौ जों गामियावनो मोनसे समाधान खालामलायनानै होननानै जों थांखि लादोंमोन रायजो राजाया ओमफ्रायो जेलानाखि जोङो बे बिसारखौ सावरायनो आखायाव लायो अब्ला जोङो बे जोंहा बिरफां बसुमतारिनावबो फन खालामहरनाय जादोंमोन दा नोंनि ओरै बिसार माने जों मोजां गाज्रि रायज्लायनो नागिरदों नोङो माला फैमारगोन सैथोयै नों बुंहरलाय होननायाव बियो साननैनिथ' होनदोंमोन आरो ओमफ्राय साननैनिथ' होननायखाय फैगोन सानदोंमोन आरो जोङो गामिनि रायजो राजाफ्रा फैगोन साननानै जों आसा खालामदोंमोन नाथाय फैनाय जायाखिसै आरो ओमफ्राय फैथारैनि थाखाय ओमफ्राय बिनि बिसिया थारमाने न'खर संसार रायजो जानायनि खोथाथ' बियो फैगौबा हास्थायदोंमोन हास्थायनाया ओमफ्राय दा फैयैखाय दा नैबे जोंहा इउनिटआव जोंनिफ्राय माने ट्रेन्सफार खालामहोनानै इउनिटआव होफैनाय जादों आरो